UN एकाडेमी रुनिकाटा फरायसालिया जोथोनगिरि मेलजों लोगोसे रुनिकाटा UN एकाडेमी फरायसालियाव फरायनानै 2022 मायथाइनि नीट आनजादाव उथ्रिसारनो हानाय जुरिना बसुमतारीखौ बरायनाय हाबाफारि खुंफुङो। दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा ओनसोलनि UN एकाडेमी फरायसालिया जोथोनगिरि मेलजों लोगोसे रुनिकाटा UN एकाडेमी फरायसालियाव फरायनानै 2017 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव 80.5% मासियाव उथ्रिसारनानै आरो देग्लायनि 2022 मायथाइनि नीट आनजादाव उथ्रिनो हानाय थाइखाजरा मध्यम दाखिनगाव गामिनि हिरेन चन्द्र बसुमतारीनि थामथि फिसाजो मिस जुरिना बसुमतारीखौ फरायसालिनिफ्राय आर'नाइ आरो फुल दानिजों बरायनाय जायो। बे बरायनाय हाबाफारियाव बिथांजों जुरिना बसुमतारीया बरपेटा मेडिकेल फरायसालियाव MBBS एबा डक्टर फरायनो मुं थिसननो मोननायखौ रुनिकाटा UN एकाडेमी फरायसालिनि बिथोनगिरि डक्टर सांग्रां ब्रह्म आरो गोरायुं प्रदीप कुमार बसुमतारीया गोजोननाय फोरमायो। मख'नो गोनांदि दिनैनि बे हाबाफारियाव UN एकाडेमी फरायसालिनि बिथोनगिरि डक्टर सांग्रां ब्रह्म आरो गोरायुंजों लोगोसे गासै आयदानि फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि दिथागिरिफोराबो बाहागो लायो। जुनियरफोरनो ना आं बेखौनो बुंगोन जे माने एम इन लाइफ सेट खालामनानै बिनि थाखाय खामानि मावखानांगोन। हार्ड वर्कनि अनगा जेबो जों साक्सेस जानायनि सिमांबो नुनो हाखाया आरो जेब्लायबो कनसिस्टेन्सि डिटारमिनेशन डेडिकेशन डिजायारा थाबाय थानांगोन आरो लास्टाव मा होनो फेलियरजों अबभियासलि सानसे फेस खालामनांगौ जानो हागौ एन्ड फेलियर इज ए पार्ट अफ साक्सेस। स' नों फेलियरखौ जेब्ला फेस खालामो अब्ला साननाङा दि बेनो आंनि जोबथा बा आंजोंनो मानो इसेबां गाज्रि जायो बिदि नङा। फेलियरखौ जेब्ला नों फेस खालामगोन अब्लासो साक्सेसनि फिथाइया बेसे गोदै बेखौ मिथिगोन। बेजों लोगोसे लास्टाव नेभार गिभ आप आं बेखौनो मेसेजखौ होनो सानो। दिनै UN एकाडेमिया 2010 आव गायसनजेननानै जेनाखि जोंनि गिबिसिन मेट्रिक होनानै उथ्रिसारनो हानाय जुरिना बसुमतारीया नैबे UN एकाडेमियाव फरायनानैनो दिनै MBBS फरायनो थाखाय सेलेक्ट जाबाय। दा बिनि थाखाय जोङो UN एकाडेमि फेमिलि जानानै UN एकाडेमि रुनिकाटानि फेमिलि जानानै बिथांनिसिम जोबोद साबायखर बावदों आरो बिथांनि लाइफआ इयुनाव साक्सेसफुल जाहैथों होननानै जोङो UN एकाडेमि फेमिलिनिफ्राय बेस्ट उइसेस हरदों। दिनै बर' मिडियामाव बिथाङा फरायनानै सासे MBBS आव जे एडमिसन मोनबाय बेयो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो जोंनि समाज बा जोंनि गेजेरावनो मोनसे एग्जाम्पल। दा बर' मिडियामाव फरायनायनि बिबाङा जोबोद खम जालांबाय थादों। दा बेफोरखौ नुनानै जोङो मोनसे आसा खालामदों बर' मिडियामाव फरायनाय स्टुडेन्टफ्राबो बांलांबाय थागोन होननानै। नोंथांनि फरायसालियाव फरायनानै दिनै मोनसे मोजां लामानि थाखाय सानगासिनो दं बे फरायसाया माबायदि जानो हादों साननायफ्रा जेनेबा बेखौ नोंथांनि ओनसोलनि बे लाइमोन आरो गोदोसिम फैबाय थानाय समाव गोबां लाइमोनफोर फैनायनि दा मा मेसेज होनो सानदों? दिनै क्लियार मेसेजआ बेनो नैबे UN एकाडेमिनि मेन टारगेटआनो जाहैबाय नैबे ओनसोलाव जोंनि सोलोंथायारि जेनाखि आबहावा बे सोलोंथायारि आबहावाखौ जोङो मोजां खालामनाय। बे ओनसोलाव सिगां जों नायोमोनबा नैबे UN एकाडेमि रुनिकाटानि रिजाल्टनि सिगाङाव जों नायोमोनबा जोबोद गाज्रिमोन। जेब्लानिफ्राय नैबे UN एकाडेमिनि रिजाल्टआ फैनाया स्टार्ट जाबाय अब्लानिफ्रायनो नैबे ओनसोलनि जेनाखि पास जानायनि हार आरो फार्स्ट डिभिजननि जेनाखि मोनसे अनजिमा बियो बांबोबाय थानो हमदों आरो बिनिनो रिजाल्टआव जोङो दिनै MBBS सासे मोनजेनबाय आरो जोङो फैबाय थानाय समफोराव जोंनि गेजेराव IAS, IPS, ACS, इन्जिनियार जोङो गुबुन गुबुन बिथिङाव साक्सेसफुल स्टुडेन्टस मोननो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों।